लोगोफोर जोंहा जुमाय आरनबाय आरोखि ना ओंखाम सेरबैसे संदोंथाय मिथिला सेरथाम संदों लोगोफोरना सेरबा सेरथाम नै गुफुर एरनबाय आरोखि ना एरननानै बेनिफ्राय बेयाव एसे माबा गुसु सुहोसिगोन आरोना गुसु सुहोनानै बेनिफ्राय एमावखौ लगायसिगोन माने सिफ्रुनानै फुनसिगोन आरोना नै ओंखामखौ इदि बानायबाय आरोना नोंथांमोननि ओंखामखौ राइस बियार जासिगोन आरोना वाइट राइस बियार गाइस सनालि दे खिन्थु बियो सनालि ओंखाम नोंथांमोन सनालि माइ गोदाननि माबा बिराद जानायावथ' बिराद गोथाव जाखायो सनालिया दा नै सना बायदि आरोना ओमफ्राय दा जौ संनो नागिरदों बैसागुनि थाखाय सनालि माबा मा होनो सनालि गोदान ओंखाम बेखौ जुमाय संसिगोन आरोना नै बिदि प्लास्टिकआव लानांगौ आरो प्लास्टिक गैयाबा नोंथांमोना मा होनो थालिर बिलाइ माबा मोनसे माबानि सायाव थालिर बिलाइखौ बनांगौ आरोना नै लोगोफोर बिदि माबानांगौ आरोखि ना गुवार खालामनांगौ गुसु जानो थाखाय नोंथांमोना बेवहाय एमावखौ माबोरै होनांगौ बेसेबां होनांगौ माने सेरसे माइरं ओंखाम संनायाव एमावखौ थाइसे होनांगौ लोगोफोर आरो नोंथांमोना बारा होयोब्ला जौआ गोरा जायो आरो थावा जायो गोदै जाया आरो एसेल'द्रायबाबो गोदै जाया गोरा जाया गोदै जाया ओंखायनो एमावखौ एसे गिदिर फिसा नायनांगोन आरो फिसाबा होनांगोन थाइसे सैसे होनांगोन आरो सेरसेयाव फिसाबा गिदिरबा थाइसे होबानो जायो सेरसेयाव ओमफ्राय नै बेखौ दा एमाव फुननानै थौआव सोसिगोन थौआव सोनानै नैबे प्लास्टिकखौ खोबना दोनसिगोन हरसे बिनिफ्राय हरसे खोबखांनानै बेयो रबनायनि उनावहाय थालिर बिलाइजों नङाबा माबा मोनसेजों थिंख्लिना मायाव सोगोन बेखौ जेनेबा मायाव सोगोन बे नैबे थौआवनो सोनानै जौखौ बानायसिगोन आरोना बेयावनो रबहोसिगोन गाबोन हरसे दोनसिगोन ओरैनो खोबज्रांनानै बेनिफ्राय बेखौ सोथारबाथाय माने सोखागोन बेखौ सोगोन ओमफ्राय बेनि उनाव अखानायै मोजां खाथबनानै दोनबाय दा ना माबोरै माथो बेयाव रबहोआ मिस्टेक जादों लोगोफोर नैबे प्लास्टिकआवनो रबहोनांगौनो माने बेखौ रबहोनानै माने एमाव फुननानै बेखौ रबहोनांगौ बेनिफ्राय नैबे थौआव गाबोन अखा नायोब्ला सोनानै खाथुबना दोननांगौ बार हाबनो मोना दा खाथुबबा जालासो ओरैनो खोबज्रांनांगौल' बार हाबनांगौ माथो बाराथ' हाबगोन ना बे ओरैनो खोबज्रांबाथ' माने खोबज्रांनांगौ खाथुथारबा बार हाबाबाथ' माबा सेवनो चान्स थायो आरो ने नै खोनाबायना नोंथांमोना खाबथानाङानो ओरैनो खोबजाना दोननांगौ थालिर बिलाइजों खाबथायामोन दा थालिर बिलाइनिया बेलेगब्रा सानद्रियाव माबायाव होनाय मा होनो मोदायफोरनियाव होनायावलाय माथो दोनिखौलाय खाथुमलाय माबाजों थालिर बिलाइजों मोदायफोरनिया बेलेगब्रा बिनालाय बिनो हानबाय थानांगौ ना हानबाय थानाय बिदिथ' जाया फार्स्टआवथ' बिदिबाबो जायो दे जायो जेरैखि जाया दे बिदिनो लोगोफोर बिदिनो खालाम खोबजानानै दोन आरोखि ना ओमफ्राय लाद्रा माने नोंथांमोना खोनायोना एम्फौ जालायनाय जौ बिदै होननानै एम्फौ जालायनाय जौ बिदैया ओरैबायदि माने बियो बेखौ ज' सोना दोनबाय नालाय बिनि उनावहाय बियो लाद्रा जानानै थायो आरो ना एम्फौ बायदि महर लायो आरोखि लाद्रा जाना थायो ओमफ्राय बे लाद्रा सिङाव बिदै थायो जौनि रोसि थागोन आरोखि एम्फौ बायदि नुयो ओमफ्राय एम्फौ नङा आरोखि
ओमफ्राय अबेबा एम्फौबो जाथारो खोमा आं मिथिया नङा ओमफ्राय एम्फौ जायोना जाया एम्फौथार जायानो ना जायो एम्फौथार जाया माने एम्फौ बायदि लाद्रा लाद्रा जायो गोलाव गोलाव ओमफ्राय बे सिङाव रोसि थायो आरो बेखौ ओरै बुफ्रुनानै होबाय आरो ना ओरैबादि देन्जार जाबाय बे बोसोरसे गाहाम नांगौ खोमालै ने ए एम्फौ खावसेल' नांगौ अ गोबाव दोननोबा एमावखौ खम होनांगौ आरो ने आदसा खरा नांगौबा एमावा बुरजा जानांगोन आरो ना दसेनो माबानो थाखाय जानो थाखाय होमबाथ' बेखौ एसे होनांगौ एसेल'सो होनांगोनलै बैसागुआथ' 10 दिन गाहाम दंबावो एसेल' जानो होनाब्रा बेखौ नङाबा गोबाव जागोन ना थाइनैल' होदोंबा दे होदो दे थाइनैखौनो होदो थाइनै आदा मानसिजोंबो खोथा जायोना मायथाइ ना लगायनायजोंसो खोथाथाय ए मानसिजोंसो खोथा ए मानसिया गुरै जानांगौ खोमा आदसा राखर रासि मानसिनिया राखर रासि जायोनो एसे गुरै लेफेफे मानसिनिया गुरै जायोनो नरमनिया गोदै जायोनो नामा ना दैल'ल' अ दैल'ल' जायो आखाइ दैलोनिया दैल' जायो ना गोदै गोथाव जायो गोदै जायो ओमफ्राय जों हौवाफोरनियालाय मा जायो जायखिजाया जों संबाय बायबा जाग्रा जायाखैलाय खनसे आदा ए मानो जायाखै बिना माइब्रा लायबावोसोमोन माइब्रायानो जायाखै हौवाजों नैजियावनो होदोंमोन बिदियाव दोनदोंमोन लोंजायाखै मानो गारजोबदोंसो गोमो थावा जानायानो नामा जादोंमोन आरो थावा थावानो ए हौवाफोरनि माथो जायानो हौवाफोरजों जायानो लोगोफोर हौवाफोरजों नोंथांमोना मालाबाबो माबा नाङा आरोखि ना हिनजावफोरनि आखाइजोंसो जायो बियो हाब आसुरित बेथ' गोमोनहाव सोमोनांथाव बेथ' गोदोनि नियमनो आयु फोथायथाव आरोखि ना नोंथांमोन फोथायथारनांगोन नै दा आं खोन्थाबाय बेबायदिनो खालामगोन आरो लोगोफोर एमाव लागायबाय बे एमाव नैबे माबा लानाया बासन लानाया लगायबाय आरोना नै एमावखौ नै सारना होबाय आरोना थ' बेखिनिसिम नोंथांमोन देखायबाय बेखौ हरसे दोनसिगोन ओमफ्राय गाबोन अखानायोब्ला थौआव सोनानै खोबनानै दोनसिगोन